लोगोफोर बेरेफुंजानि गुड मर्निं माने अखा थिगैनो दसे थाबायदों आरोना एसे प्रेक्टिस खालामहैदोंमोन जाय जायगाफ्राथ' फुरा लेथ्रा नालाय गारि दोननाय जायगायाव एसे मेन र'डआव थांनानै प्रेक्टिस खालामना फैबाय आरोना नायदो दायो माने जोंनि कम्पानियाव बिदि दं ओरैबायदि गारि जाम जाना दं आरोना ओरैबायदि लाइन आरोना लाइन बाय लाइन ओरैबायदि लाइन जाना दङ ओमफ्राय आं थाबायदोंमोन दसे प्रेक्टिस खालामहैखांनानै माने दसे थाबायदोंमोन आङो बेयावनो माने टाइम पास भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर नायदो सैमाया माबायदि नुदों दै सिबलायबाय होमबाबो खाराखै बिराद गोलाव लाइन जाना थाखायो आरोना इयाव तेजपुर दाबोराव गारिफ्रा माने बयबो सोरबा आनलडिं खालामगोन सोरबाया लडिं खालामनो फैदों बिदि आरोना ओमफ्राय आंहाथ' मैयानो फैदोंमोन आंहा मैया लडिं जायासै माने माला खममोन जाहैदों आरोना गुदामाव बानायग्रायाव ओमफ्राय दा बेनिखायनो आंहा लड जायाखै ओरैनोसो जागोन लडआ थिगैनो दसे थाबायबाय आरोना लोगोफोर थाबायाबाथाय सुखुखाया नालाय बेरेफुंजानि एसे प्रेक्टिस खालामनो मोनाबा दा प्रेक्टिस खालामनानै थाबायबाय सिजोब्बाय नै मोदोमा एसे टेनसन गैया माने दा जिजों फुगारनानै लानोसै आरोना साफानो नायदो भिडिअखौ नायदो